खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मिथिबायबो जानो हागौ। दिनैनो जोंनि भिडिअआ जादों दख'ना कालेक्शननि। जोंनियाव जिखिनि दख'ना दङ बेखौनो दा नोंथांमोननि सिगाङाव सेयार खालामनो होननानै सानबाय जोङो। दख'नाया बाराबो गोदान गैया, गोदान लगायनाया। ओमफ्राय बेखौनो जोङो दायो गाननानै खिन्थालांनोसै। जेसेबांखिनि हायो बेखौ गाननानै खिन्थागोन जोङो। बिदिब्ला नायलांबाय थागोन नोंथांमोना। जाहैबाय गोमोनि, ओमफ्राय जाबनायनि बियो, ओमफ्राय बियो एसे गोजाम मडेलनि पिंक ओमफ्राय ब्लेक लगायनाय। ओमफ्राय बियो बिदुन माथा, बियो जाहैबाय आगर गुबै अरेन्ज कालारनि, बेबो गोमो कालारनि, बे मास्राइसजों माथाजों लगायनाय बियो जाहैबाय। ओमफ्राय बियो ब्लु कालारनि लाइट ग्रीन, ओमफ्राय पिंक कालार, पियाज कालार, बेबो पिंकआनो जाहैबाय, ब्लेक कालार, ओमफ्राय बेखौ मा होनसै, बेबो लाइट ग्रीनानो जाहैबाय, बडि कालार जाहैबाय ब्लु, पिंक, पार्पल, पाटनि बियो, ओमफ्राय बेबो माथा मास्राइस लगायनाय, बेबो पाटनियानो। ओमफ्राय नै